बरायबाय देन्जार खालायलाय जायगाया बेसेबां लालांसै बेखौनो दै जाजोबो बियो औ बिराद देन्जार जाखायोना मानसिफ्रा हागाव Chơi. Ôi cái nào à? Đấy. Thằng nhá. Này 이거랑 시다. 처음에 되게 멋있어. 흐랑 쓰고 싶어. 이서고 지금 나온대. 지도. 아무라. 야, 화이나 보다. 자, 화이나 거. आइफवालि लोगोफोर आइफवालि मोनफैबाय मास मोनसे जाखायोना हिसाब फैलाय बैसागु हमसै दमासि बैसागु थांदो हाला थांदो गामिजों सिंजों लामा गैया
जादों जिदेखौ खालामनांसिगोनसो थाखोबा थाखोबा अ रे सुनाममोन ना नाममोन Oh. Saya tuh buat Marat tuh danger kai poalia danger le lagi berlaga masih safa-safa dong diri ya usilah guys mansra nggak ada mari ben. Marat tuh danger saya kali dia. Neng biang, neng biang. Geja, dem geja jung tarik biri ya siap, wah, bre. Patai kalau birat sihir arena माने जायगायावनो थांनो हायैनि आं बावसो भिडिअ बानायफैबाय माने ओरैबायदि एसे जों लासिं जायो आरोना माने सेंग्रा सिख्लाफ्रासो बिदि जायगायाव बाहागो लाजायो माने जोंहा फेमिलि दं नालाय जों बे जायगायाव हाबनो हाला होनना ओरैबायदि डेन्जार नालाय जायगाया ओरैबायदि बुरि आरोना ओमफ्राय जायफोर माने हाबा जायैफ्रासो जायफोर सेंग्रा आरो सिख्ला लानानै बेरायफैनानै गावबा गावनि माने माबाखौ आरोखि गार्लफ्रेन्डखौ आरो सिख्लाफ्राबो बयफ्रेन्डखौ लानानै बेरायफैनो हागोन ओरैबायदि जायगाया बुरियाखा माने जायगायाव आङो भिडिअ खालामनो हायैनि बावसो खालामफैबाय गाज्रि मोननो दे ओमफ्राय मोजां नोंथांमोना नायबाय फैदो आइ फलिया बिराद बुरिया जायगा नायफैबानो जाबाय बाय